उदालगुरि जिल्ला बनसुआ APSC उथ्रिसार जानो हानाय APS DSP मुस्रि ब्रेन्डन दैमारि आरो साब रेजिस्ट्रार मुस्रि दैथुन बड'सा बिथांमोनखौ आर'नाइ गानहोनानै मान बावदों आरो बरायदों। खुलुमबाय, आं थारैनो जोबोर गोजोननाय मोन्दों। आं जिथु सार्भिसखौ आं लुगैदों APS आरो ACS बे मोननै सार्भिसनि गेजेराव आं मोनसेखौ APSखौ आं मोननो हाबाय। बेनि थाखाय आं थारै गोजोननाय मोन्दों आरो आङो दायो सासे बिउरोक्रेट बा बिदि सासे पुलिस अफिसार जानानै आङो समाजनि खामानि मावनो थाखाय आङो नाजागोन, जेसेबां हायो आङो खस्थ' खालामगोन आरो गावखौनो गथायगोन। नोंथाङा माबायदि हार्डवर्क खालामखो आरो माबायदि टाइमखौ इउज खालामनो बेफोरबायदि दिनै आवगायनो हाखो फरायनानै? आंनि बे सिभिल सार्भिसेस जार्निया जोबोर गोलाव जाबोदों। आं 2016 मायथाइनिफ्राय आं नाजाबोदों बे एग्जामखौ क्लियार खालामनो थाखाय। फार्स्ट एटेम्पआवहाय आङो क्लियार खालामनो हायाखैमोन, मेन्सखौ आं लिरदोंमोन, हायाखैमोन बारनो थाखाय। नाथाय आङो गोसो बायाजासे आङो नाजाफिनदों। 2020 CC एग्जामिनेसनखौ आङो सेकेन्ड एटेम्पआव क्लियार खालामनो हादों आरो बेनि थाखाय आं जोबोर खस्थ' खालामनांदों। बहुतखिनि चेलेन्जेस फैदोंमोन, स्ट्रागल फैदोंमोन, अब्लाबो आं सौसिबोनानै आङो देरहासार जानो हादों। एग्जामखौ आं क्रेक खालामनो हादोंमोन, खिन्थु आङो माखासे जाहोननि थाखाय आङो ओजों थांनाय जायासै। मानो होनबा आङो आंनि थांखि, जिथु गिबि थांखि, बियो सिभिल सार्भिस एग्जामखौ आं क्लियार खालामनो गोसोथारमोन। बेनिखायनो आङो बेखौ नांथाब नाजाबाय। इयुननि फैरि आरो फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आं बेखौनो बुंगोन जे मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ लानांगौ, खस्थ' खालामनांगौ आरो मोनसे कम्फर्ट जननिफ्राय ओंखारनानै माने मोनसे प्लानिं एबा मोनसे गोजौ थाखोनि साननायखौ लानांगौ। जेब्लायबो जों जेब्ला खस्थ' खालामो गासिबो जोङो जाफुंसार होनो हायो। आं बेखौनो साजेस्ट खालामगोन दानि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ। बेयो मोनसे साबजेक्ट बा माबा मोनसे बेखौ फरायनानै बेनि लाइनजों खारनायनि माबा मोनसे दं नामा सार? सिभिल सार्भिसा मोनसे बहुद गोबां डाइभार्स मोनसे सार्भिस। बे मोनसे पाब्लिक सार्भिस एबा सिभिल सार्भिसफ्रा समाजखौ सार्भ खालामनाय जायो, मोनसे समाजनि वेलफेयारनि थाखाय सार्भ खालामनाय जायो। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि बिथां दैथुन बड'साखौ लोगो हमफैदों, जाय बिथाङा बावैसो आसामनि वान अफ दा टाफेस्ट एग्जाम APSC अर्थात आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि कम्बाइन्डखौ उथ्रिसारनानै बिथाङा रेजिस्टार पस्टखौ मोननो हादों। बेनि थाखाय जों उदालगुरि जिल्ला बनसु आफादा बिथांखौ जोबोद साबायखर होदों आरो बरायदों। आरो लोगोसे बे समाव दैथुन बड'साया जोंनि बर' इयुथ बा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा आरो इन्सपिरेसन जादों। लोगोसे जाय बर' लाइमोनफोर बे APSCखौ उथ्रिसारनो हादों, बिथांमोननिसिमबो जोंनि उदालगुरि बनसुनिफ्राय जोबोर साबायखर बावहरदों आरो इयुननि थाखाय बेस्ट विशेसखौ जासिहरदों। I'm feeling nice because I've been working hard for this, and today I'm able to clear this exam and I got the first of sub-register. I want to advise to the young generation that always keep working hard and always follow your dreams, and one day definitely you will become successful. I got job in Indian Oil Corporation Limited, BoNSU refinery, and I have been working there for the last 3.5 years. I said that they can go for civil service, they can go for UPSC, and parallelly they can go for APSC also, because now syllabus is same. Both the UPSC and APSC, they have the same syllabus. So, and if they work hard, they will become successful. My regards to my parents is that today whatever I am, because of my parents, my late father and my mom, they work hard and they are like God to me, and I will always be with them. Actually, I also used to see in the YouTube about the toppers interviews, UPSC toppers, and by and by I got inspired by some of the toppers by seeing their videos, success stories, and I also thought that I will try it, and today I am successful in my first attempt. Actually, I don't have that much knowledge also, but as far as my knowledge and as far as I have known from people, my work would be about registration, about lands, flats, buildings, properties, marriages, and like that means anything about registration. After getting appointment, I think they will let us know. Actually, I'm grateful that sir and all the leaders of BPFs are here to thank me, and I thank to them
My interview panel was Gonokanto Pegus. It was Sir Gonokanto's Pegus panel, and there were 3 members in the panel, and they asked me question, especially about BTR, about BTC regions, about our Udalguri region, about the development of BTR Udalguri, and was a little bit nervous initially, but later on I faced board members, panel members, with my with the courage, and I think they like me, and I cleared the interview.